Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दा बे भिडिअआ जोबोर इम्पोर्टेन्ट ग्रेड 3 ग्रेड 4 5000 वेकेन्सि आरो लोगोसे जोंहा टेट रिसेन्टलि पास जादों बेनो जाबाय जोंहा एलपि स्कुल इउपि स्कुलाव आरो जों खोनादों नोंथांमोना नुदों बेनो जाबाय ससियेल मिडियायाव जे जोंहा 1200 एबा 900 पस्टआ दं होननानै स' गोबां कमेन्ट्स फैदों बिनि सायाव मोनसे एनालाइज काटअफ दिन्थिनानै दा बेखायनो नोंथांमोना लाना फैबाय दा जोंहा ग्रेड 3 ग्रेड 4 पस्टआ दङमोन 5000 जोंहा ससियेल मिडियायाव फैदोंमोन आपडेट होदोंमोन सिबा एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव खोनाबाय जे जोंहा खोनाबावदों एबा नुदों बेनो जाबाय जोंहा 900 पस्टआ दं एलपि स्कुलाव आरो इउपि स्कुलाव स' बिनि सायावनो एनालाइज खालामनानै काटअफ दिन्थिगोन बेसेबां थांथावना आरो लोगोसे माबायदि सिस्टेमाव नोंथांमोना एप्लाइ खालामनांगौ दा लोगोफोर जाय नोंथांमोना बड' जब इनफ' गोदान स' नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय साख्रिनि आपडेट मोनबाय थानो स' दायो टेट पास जाबानो साख्रि मोना नोंथांमोना गोबां प्रसेस दङ एप्लाइ खालामबावनांगोन एप्लाइ खालामनासो काटअफ थांगोन काटअफ थांनासो नोंथांमोना साख्रि मोनगोन बेनो जाबाय डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय काटअफ थांगोन भेकेन्सि ओंखारगोन आरो बेयाव अफिसियेल नटिफिकेसन नोंथांमोना थाबैनो मोनगोन जेब्ला रिलिज खालामो अके थ' बेखौ दोनथ'नानै जों दानिया फैबाय अफिसियेल वेबसाइटआव BTCनियाव इडुकेसन डिपार्टमेन्टआव आरो बेयावनो अफिसियेल नटिफिकेसन नोंथांमोना मोनगोन थाबैनो रिलिज खालामबा अके स' दायो नोंथांमोनाथ' नुखाबाय निउसावहाय जोंहा 900 पस्टआ दङ एलपि स्कुलाव बेनिफ्राय इउपि स्कुल लानानै जों बेखौ डिसकास खालामगोन बे 900 पस्टआ अनलि बर' मिडियाम गैया बेयाव गोबां रोखोमनि मिडियाम थायो एसामिस बेंगलि थायो मोनथाम मोनब्रै थागोन स' नोंथांमोना बेखौ राननांगौ जायो अके स' बेखायनो जोङो जास्ट 70% लागोन बेनिफ्राय अब्ला जोंहा 70% लायोबा स' जोंनि बर' मिडियाम थाखाय एलपि स्कुलाव बांसिन पस्टआ दङ अके बेखायनो जों जास्ट 70% लायोबा 840 बेयाव ओंखारबाय स' बर' मिडियाम थाखाय 840 भेकेन्सिस बोथ साइड एलपि स्कुल इउपि स्कुल जों बेखौ जास्ट लाथ'बाय नाथाय बेफोर गासैबो टेन्टेटिभ एनालाइज खालामनाय बे फिक्स नङा जास्ट नोंथांमोना बिनिफ्राय आइडिया मोनगोन बेसेबां काट अफ थांथावना देग्लायनि टेटआव आरो सिगाङाव बेसेबां थांदोंमोन जों बेखौबो डेटाखौ नोंथांमोना दिन्थिगोन स' बिनिफ्राय बे 840नि गेजेराव रानबावनांगोन एलपि स्कुल आरो इउपि स्कुलाव स' बिनिफ्राय जों एलपि स्कुलाव बांसिन पस्टआ लागोन मानोना गोबां पस्ट खालि जाना दङ दा जोङो 500 लाबाय एभारेज हिसाबै स' बेनिफ्राय जोङो इउपि स्कुलाव 340 लाबाय अके बेखौबो जों आरोबाव रानबावनांगोन डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय आरो काटअफआ थांगोन नोंथांमोना डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय बेखौथ' मिथिखागौ स' बेखायनो जोङो 500खौ जों मोनब्रै डिस्ट्रिक्ट रानोबा अके जोंहा ओंखारगोन 125 पार डिस्ट्रिक्ट एलपि स्कुलाव भेकेन्सि ओंखारगोन नोंथांमोना बेखौहाय जास्ट कमन हिसाबै लादो 125 जों बेखौ लाबाय अके देन बेनिफ्राय काटअफआ बेयाव नोंथांमोना सोनारसिगोन बे नोंथांमोननि केन्डिडेट्सनि सायाव जे केन्डिडेट वाइसआ नोंथांमोना पास जादों डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय जास्ट जोङो लाबाय जों 1300आ जोङो एसटिफ्रा पास जानाय लाबाय अके बर'फ्रा 1300 पार डिस्ट्रिक्ट जों लाबाय अके जास्ट एग्जाम्पल बिनि खम एसे बारा दङ गासिबो गोरोबा डेटाया बाट जोङो मोनसे एनालाइज खालामनासो दिन्थिदों 1300 लाबाय अके 125आवहाय हमना ला 1300 जना पास जाना दङ अके बे जाबाय रिसेन्टलि आरो सिगांनिबो दंखायो पास जानाय बिथांमोनाबो नोंथांमोनजों लोगोसे बेयाव एप्लाइ खालामगोन रेगुलार भेकेन्सियाव देन जों हमना लाबाय 1500 दं अके जोङो 1500 लाबाय पार डिस्ट्रिक्टआव जोङो 1500 जोङो टेट क्वालिफाइडआ एप्लाइ खालामगोन 125 पस्टनि थाखाय एलपि स्कुलाव स' बिनिफ्राय बेसेबां काट अफ थांगोन जों बेखौबो नायगोन जोङो प्रिभियासखौबो नायगोन बेसेबां काट अफ थांदोंमोन एसटिआवहाय गुबुन डिस्ट्रिक्टआव नन बिटिआरआव देन बेनिफ्राय नन बिटिआरनिफ्राय बिटिआरआव बांसिन काट अफ थांगोन एसटिपिआव स' बिदिब्ला जोङो नायनोसै दानिया बेसेबां ओंखारो अके स' दानिया जों नायनोसै बेसेबां थांगोन जोंहा पस्टआ दङमोन हमना ला 125 अके जोंहा केन्डिडेट्सआ एभेलेबल दङ हमना ला एग्जाम्पल एलपि स्कुलनि थाखाय बेनिफ्राय जों बेखौ 125 जों दिहुननांगोन अब्ला स' नायदो 12 जन अके स' नोंथांमोना मिथिबाय 1:12 जागोन बेनो जाबाय एलपि स्कुलनि कम्पिटिसनाव अके स' नोंथांमोना नायदो अब्ला बेसेबां काट अफ थांगोन नैबे 125 भेकेन्सिनि थाखाय बेसेबां काट अफ थांथावना अके हमना ला स' नोंथांमोना 200 प्लासआ थांखागोन अके बे सिगांनियानो थांखादोंमोन देग्लाय बेनिफ्राय जुदि 10 एबा 15 बारा लायोबा अके हमना ला 250निफ्राय स्टार्ट जागोन बायदिखौ मोनदों बे जाबाय एलपि स्कुलनि थाखाय काट अफआ स' बेनिफ्राय जोङो दानो इउपि स' जोङो इउपिआव जोंहा पार डिस्ट्रिक्ट जोङो हमना ला 80 भेकेन्सि लाबाय अके 80 भेकेन्सि इउपिआव पस्टआ खम दङ देन बेनिफ्राय 80खौ नोंथांमोना केन्डिडेट्स एभेलेबल पास जानाय दङ हमना ला जोंहा 1300 अके दा जोङो 1300 लाबाय बेनिफ्राय जोंहा पस्टआ दङ 80 अके हमना ला बेसेबां कम्पिटिसन जायगा नायदोनै स' नोंथांमोना मोनदों 1:16 गाहाम ओंखारगोन माने मोनसे पस्टआवहाय नैबे 6 जना एप्लाइ खालामगोन अके बेनिफ्राय मेरिट लिस्टआ ओंखारगोन स' अब्ला गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ नोंथांमोना इउपि स्कुलाव बारा थांगोन येस 100% इउपि स्कुलाव काट अफआ बारा थांगोन देन बेखौहाय गोबां सिनियर जायनाखि टिचार्स मावगासिनो दं बिथांमोना बुंनाय बादिब्ला 250 प्लास थांनायनि चान्सआ दं होनना बुंदों अके मानोना पस्टआ खम 250 थांनायनि प्लासआ दङ बेयाव नोंथांमोनखौहाय दाजाबगोन बेनो जाबाय नोंथांमोननि एचएसनि पार्सेन्ट देन बेनिफ्राय डिग्रिनि पार्सेन्ट बेनिफ्राय टेटनि पार्सेन्ट बेनिफ्राय डिप्ल'मानि पार्सेन्ट गासै मोनब्रैजों दाजाबगोन अके बे जाबाय नोंथांमोननि एलपि स्कुलावहाय टेट दाजाबगोन टेटनि पार्सेन्ट बेनिफ्राय इडुकेसननि बेनिफ्राय नोंथांमोननि डिप्ल'मानि मोनथामनि बेनिफ्राय आदार्स थायो अके आदार्सआव मेक्सिमाम 10 मोनबाय जास्ट एग्जाम्पल खायसे मोना खायसे मोनो जोङो जास्ट जोङो 10खौ लाबाय मानोना
स' बयनावबो NCC थाया बेखायनो UP स्कुलाव जों हमना लादों जास्ट जोङो 250 प्लास अके 250 प्लास एबा 260 बाट दायो सासे आंनि लोगो 271 मोननाय दंखायो अके थिग बेबादिनो सोरबा मोननो जानांगौ सोरबा मोनाखै अके जास्ट जोङो कमन हिसाबै एक्सपेक्टेड लादों 250 बेनिफ्राय एसे खम एसे बारा थांगोन मानोना पस्टआ 80 खौ जों एभारेज लादों एन्ड बेनिफ्राय जों LP स्कुलाव 125 पार डिस्ट्रिक्ट जों एभारेज लादों देन बिनि खमबो जागोन बाराबो जागोन नोंथांमोना जेबो नार्भास फिल खालामनाङा बे मोनसे एक्सपेक्टेड काट अफसो स' बेनोमोन नोंथांमोना बेनिफ्राय एसे आइडिया मोनबाय देन बेनिफ्राय जों सिगांनि प्रिभियास नन BTR नि अके नन BTR नि जोंनाव डाटा दङ स' नोंथांमोना बेखौ नायनो हागोन बेसेबां काट अफ थांदोंमोन STP खथायाव अके बेसेबां काट अफ थांदोंमोन LP स्कुल एबा UP स्कुलाव दा बे डाटाया जाहैबाय नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों LP स्कुलनि थाखाय स' नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों माखासे नाम दङ देन बेनिफ्राय जों थांनायखौ नुनो मोनदों 201 अके 201 नै बेयाव कमन जाना दङ स' बेनिफ्राय जोङो 10 एबा जों 15 बारा लानांगोन मानोना बे जाबाय नन BTC आव बाट जोंनि BTC आव ST आ बारा नालाय बेखायनो जोङो 250 निफ्राय जोङो बेयाव एक्सपेक्टेड काट अफ लादों अके एन्ड बेनिफ्राय बेसेबां थांदोंमोन नै पार्सेन्टआ जों नायोबा हायार सेकेन्डारियाव 68 गाहाम दङ अके 68 60 70 बेबायदि 60 प्लास लाजोब्बाय बेनिफ्राय टेटआवहाय 55 57 55 बे कमन देन बेनिफ्राय नोंथांमोननि डिप्ल'मायावहाय 70 प्लास अके 75 77 83 बेबायदि दङ बे जाबाय STP नि LP स्कुलनि थाखाय देन बेनिफ्राय जोङो नायसै दानिया UP स्कुलाव बेसेबां थांमारदोंमोन जों बेखौबो दानिया नायनोसै फैदो स' बेनिफ्राय नायदो दानिया UP आव बेसेबां थांदों ST आव अके जों बेयाव जास्ट नायबाय ST आव जों नायोब्ला अके बेसेबां थांदों जोङो बर'खौ नायसै जास्ट जोङो सेकेन्ड नाम्बाराव नायबाय स' नोंथांमोना नुनो मोनदों 288 गाहाम थांदों अके जास्ट 288 गाहाम थांदों बाट जोंनि बर' मिडियाम थाखाय बांसिन थांबावनाय चान्सआ थागोन बा एसे सेमान थांगोन नाथाय बे एसामिस मिडियाममोन बेखौ नोंथांमोना मिथिखागौ बाट अब्लाबो जों एसे मिथिगौ जे कम्पिटिसना जागोन BTC आव देन बेनिफ्राय HS आव नायदो नै 80 गाहाम पार्सेन्ट दङ माने आं बुंदोंमोन HS खौबो लायो नालाय UP लेभेलाव HS पार्सेन्ट लागोन बेनिफ्राय टेटनि लागोन बेनिफ्राय डिग्रिनि लागोन बेनिफ्राय डिप्ल'मानि लागोन अके स' नोंथांमोना बेनिफ्राय एसे एनालाइज खालामनो हाबाय जे काट अफआ गोजौ थांगोन स' बेखायनो आं बुंदों 250 गाहाम थांनायनि चान्सआ दङ BTC आव अके स' BTC आव STP आ 250 गाहाम थांनायनि चान्सआ दङ एन्ड बेनिफ्राय एसे खम बारा थांगोन बेखौ समाजसे मिथिसिगोन जे बेसेबां थांमारो स' बेनोमोन नोंथांमोननि माखासे एनालाइज काट अफ भिडिअ